कमिटिनि जे गाहाय मावखुलि बेखौ আমরা रायजो राजासिम मावखुलि बे समाव नोंथांमोननि गेजेरजोंनो आङो खावलायनो लुबैयो आरो फोरमायनो लुबैयो जे दिनैनि नैबे गिबि खेब मावखुलि गाहाय मावखुलि जोंनि 42 नं भेरगाव बिधानसभा समष्टिनि मावखुलि बेखौ जों दिनै बेखेवबाय दा बे हाबाफारियावहाय जोंनि थाखानाय एमसिएलए बे समष्टिनिनो दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होफैबाय आरो लोगोसे बिथांजोंनो जोंनि सेन्ट्रेलनि जिल्लानि ब्लकनि प्राइमारिनि बुथनि गासैबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेयावहाय लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैबाय बेखायनो आं बिथांमोनखौहाय साबायखर बावदों आरो बिथांमोननो आं हामलायनाय बावहरदों आसा फारिनाय थाबाय दिनैनि जिथु नुथाय बेथ' मोजां बयबो लैहोर लैहोर फैदों जोंथ' एफाग्राब मानसि बेबायदि जों लिंहरनाय जायाखैमोन नाथाय बिथांमोना गावनो बुजिनानै बे हाबाफारियावहाय बाहागो लाफैदों आरो दा बेखायनो फैबाय थानाय समावबो निस्सयকৈ जिखिनि हाबाफारि थागोन माने बिसायख'थिनि थाखायनो माने मा होनना बुङो फोसावदिं हाबाफारियावहाय बाहागो लानो थाखाय बिथांमोना निस्सयকৈ बाहागो लाफागोन बेखौ माने मिजिंथिनाय थाबाय आरो बिनिफ्राय आङो सासे नमिनेसन होखांनायनि उनाव सासे आबुं माने बिजाथि जागोन आबुं बिजाथि जाखांनायनि उनावहाय आङो जेला रायजोफोरजों थांगोन बा रायजोफोरनि सेरावहाय बाथ्रा बुंगोन बे समावहाय आङो मोनसेल' खोथाखौ बुंगोन जे थांनाय गोलाव समावहाय गोबां माने बिजाथिफ्रा देरहानानै सोद्रोमा जालांबाय एमएलएआनो जा एमपिआनो जा बा बायदिसिना माने माबानिफ्रायबो बिटिसिनिफ्रायबो जोंहा जालांबाय आरो दायो आथिखालाव जोंहा एमसिएलए जोंनिनो दोलोनि माबा दङ एमसिएलए दङ बिथांमोननि मावनाय माखासे बिदिन्थिफोरखौ जों नुयो जोंहा नैबे थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि एमसिएलएआ जेरैबायदि खामानि मावबाय बिनि बादै गुबुन गुबुन माने एमएलएआनो जा गुबुन दोलोनि एमएलएआनो जा बा एमपिआनो जा बिथांमोननि मावनायखौ जों मोजां रोखोमैहाय नुवाखै आरो खामानिखौनो जों नुवाखै दा बेखायनो नैबे समष्टियाव एफा गुवार समष्टि माने एफा बुरजा सुबुं सानखो थानाय बे समष्टियाव गोबां समयसाफ्राबो दङ बेफोर समयसाफोरखौ मोनफा मोनफा